गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि हादरनिसिम साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बे 59थि बोसोरसालि जुथुम्मानि जि आनजाइ आफाद, बे आनजाइ आफादाव जोंनि जि खामानि मावनाय दांनाय बिनि अग्रगति लानो फैनायनि थाखाय आरो बेजों लोगोसेनो जोङो गासिबो रायजो राजामोननिसिम जोंनि आनजाइ आफादनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। जों 59थि बोसोरारि जुथुम्मा बे बोसोराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे खैराबारि हालाम, बे खैराबारि हालामाव जानो थांगासिनो दङ। बेनिनो जों आनजाइ आफादा माखासे बिथिंजों खामानि मावगासिनो दङ। हाबाफारिखौ माखासे बिथिंजों मावनानै जों माने कालारफुल खालामनायनि मोनसे थांखि दङ। आरो बे थांखियाव जोङो माखासे ओनसोलनि रायजो राजामोननि जोङो माखासे हेफाजाब नांगोन आरो हेफाजाब मोनबाय थादों दासान्दि। जोङो 1,65 लाख बेनि बाजेट मोनसे हमना लादों आरो बे बाजेटजों देग्लायनि जि 59थि बोसोरारि जुथुम्मा, बे जुथुम्माखौ खुंफुंनानै हरनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों आरो माखासे बिथिंजों जों खामानि मावगासिनो दङ। माखासे पेन्डेल साबकमिटि, साउन्ड एन्ड लाइट माखासे जोङो एग्रिमेन्टबो जाना थांबाय। जोङो आसा खालामदों रायजो राजानि मददजों जोङो जोंनि जि 59थि बोसोरारि जुथुम्मा, बे जुथुम्माखौ आनजाइ आफादा मोजाङै मोजां जों खुंफुंनानै हरनो हागोन बेखौ आसा खालामदों। बयबो बर' रायजो राजामोननिसिम जोङो खुलुमनाय सिबिनाय जासिहरदों, जाहाथे जोंखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जोंखौ खामानि मावनायथिं सहाय सुजुग खालामनानै होयो। आरो दासान्दि बयबो ज'यैनो खामानि मावगासिनो दङ। रावबो माने भेदाभेद बिदि लालायनाय गैया। जों ज'यैनो आनजाइ आफादा खामानि मावनायाव बिराद मोनसे खहारि मोनदों। बेखायनो गासिबो रायजो राजामोननिसिम जों साबायखर बावदों। जोंनि जि 59थि बोसोरारि जुथुम्मा, बे जुथुम्मायाव बयबो माने 20-21-22 बे जानुवारियाव जानो गोनां जि जुथुम्मा, बे जुथुम्मायाव रायजो राजाफोरा बयबो लोब लोब फैनानै जोंनि जि 59थि जुथुम्मा, बे जुथुम्माखौ बर' साहित्य सभानि बे जुथुम्मायाव लोब लोब बाहागो लाफैनानै साक्सेस खालामनायाव जाहाथे बाहागो लाफैयो।